अनिमा बसुमतारी खैला-मैला प्राइमारिनि सिङाव थानाय बेरग गोबां बसुमतारी आरो बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा एबा सापर्टारफ्रा दिनै बिपिएफआव जइन जाफैबाय। फैजोब्बाय, गासैबो फैजोब्बाय। बेरग फैबाय। दानिया सिमलगुरि बुरा बसुमतारी बुरा बुधबार नार्जारि याकुल हिसाबै 10,000 मोनबाय नै। चिलेक गयारि धेरेंथि गयारि थाइगेरगुरि थांबाय नार्जारि शिशुबाई बनजित नार्जारि रुबुसि नार्जारि गारो मुसाहारि खपाति मुसाहारि Gita Dewi Dahal Dep Upadhyaya Bomani Devi Sumita Chetri हाबजोब्बाय खैला-मैला प्राइमारियाव गासिबो हाबजोब्बाय। UPPL नि सापर्टार हाबजोब्बाय। Pohorman Setri Binod Proda Solimea Dorji Savitri Subba Dataram Sharma